दिनैनि बे मोनाबिलियावहाय जोङो नैबे क'क्राझारनि गोजोनफुरि गामियाव बायलेन्ट्रि बेवहाय जोंहा दिनै फंबाय सिखना जोहोलाव बिस्मित जाय बिथांनि दिनै जोनोम सानमोन। बे जोनोम सानखौ लोब्बा लानानै जो बिथांनि जिउमाखौ दिनै आलो गोजोन सोरगोआव दोननो थाखाय आरो बेजों लोगोसे बिथांनि जि नियाय जास्टिसखौ मोननो थाखाय जोङो दिनै केन्डेल लाइट खालामदों आरो बेयाव नुजाफैनो हादों बिनिनो आंगो बिसि आरो बिमा बिफा, बिदा फंबाय आरो बिनिनो आंगो लोगोफोर आरो जोंनि बनसुनि दैदेनगिरि आरो बेजों लोगोसे जोंनि मानगोनां बारग' सानसुमा खुंगुर बसुमतारी बारग' MP बिथाङाबो नुजाफैनो हादों। दा जोङो दिनै नैबे केन्डेल लाइटनि गेजेरजों आरो बिथांनि जि बार्थडेखौ दिनै मान बावनायनि गेजेरजों दिनै जों बेखौनो आपिल खालामदों, जिहेथु बिथांनि जे जास्टिसनि थाखाय जोङो दिनै नांबाय थादों, बिथांनि जास्टिसनि थाखाय जे जोङो भारत सरकारनो आरो दिनै हम मिनिस्टार आरो दिनै आसामनि चिफ मिनिस्टार आरो मानगोनां बिटिसिनि चिफ बिथांमोननो डेपुटि कमिसनार क'क्राझारनि बिथांनि थ्रुयै जिहेथु जोंहा दिनै 1989नि जे schedule caste and schedule tribes atrocities act बेनि थ्रुयै जे जोंनि ट्राइबेल मानसिखौ नन ट्राइबेला दिनै बुथारोब्ला, दिनै नासयोब्ला बेयावहाय बिराद गिदिरथार मोनसे जास्टिस मोननायनि जोंहा मोन्थाय दङ। आरो बिनि गेजेरजोंनो दे जाय बिथांमोना बिथांनि जिउमाखौ फोजोबस्रांबाय, जाय दुस्थ'खारि कालप्रिस बिथांमोनखौ दिनै फासिनि साजा होनांगौ, बेखौ जों गोख्रों भाबै दिनैबो जों दाबि खालामगोन। आरो बिथांमोननि जि जोंहा जि मोनसे कनपेनसेसन सरकारनिफ्राय जे भारत सरकार आसाम सरकारखौ जों जि जों डिमान्ड खालामदों, बेवहाय जोंहा दिनै बिथांनो बे जाय बिथां जोंहा बिस्मित फंबाय बिथांनि न'खरनो थाखाय दिनै 1 कौटि रां दिनै होनांगौ। आरो बेजों लोगोसे दे बिथांनि न'खरनिनो मोनसे साख्रि होनांगौ। आरो जाय बिथांमोना दिनै खुनि जाबाय, इन्जर्ड जाबाय, बिथांमोननो 50 लाख खरि दिनै सरकारा होनांगौ। आरो बिथांनि न'खर नोबो बे साख्रिनि बेब'स्था लानांगौ। बेखौ जों भारत सरकार, मानगोनां prime minister of India, home minister of India आरो मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार आरो बिटिसिनि चिफ बिथांमोननो जों आर'जलाइ मेम'रेन्डाम दैथायहरनाय जादों। आरो दिनैबो जों दाबि खालामबावगोन दे जोङो मानगोनां क'क्राझारनि SP आरो DC बिथांमोनखौ जोङो बै समावनो जों लोगो हमनानै बुंबावदों दे बिथांनि जिउमाया बिथांनि जे न्याय मोनाब्ला, बिथाङा जे जास्टिस मोनाब्ला आरो जाय बिथांमोना दिनै जे एरेस्ट खालामनांगौ कालप्रिसफोरखौ आरो बिथांमोनखौ दिनै कालप्रिसफोरखौ एरेस्ट खालामनानै साजा होनो हायाब्ला, अब्ला जोंनि जि मोनसे आन्दलन, जोंनि जि मोनसे स्ट्राइक, बे स्ट्राइकआ थांबाय थागोन इनडिफिनिट भाबै। दिनै बिथांमोना दाख्लै 18-19 जनसो हमनायनो हादों, बेखौ बिथांमोना फोरमायदों। आरो जों नुनो मोनदों दे जोंना आसामनि जे पुलिस प्रसासन आरो जे बिटिसिनि गभर्नमेन्ट बिथांमोना कअपारेसन खालामदों। आरो बेनि गेजेराव जे जों दिनै गिख्रंथाव भाबै जों दिनै मिथिनो मोनदों दे दिनै नाक्सालाइट बिथांमोना दिनै गोबाङै जोंनि बे सानथालि एरियासफ्राव, आदिबासि एरियासफ्राव हाबफैनानै दं। आरो बिथांनि जि जिउमा गोमादों, जिउमाया दिनै बेयावबो बिथांमोननि आखाइ दं, लोब्बा दं। जे दिनै बिजनेसमेनफोरखौ किडनापिं खालामनाय, एक्सटर्सन खालामनाय, जे दान दौलत डिमान्ड खालामनाय, बेफोर जिनिसा बै समनिफ्रायनो जाबोबाय थादों सिं सिं भाबै। दिनै जाय जोंनि फंबाय बिस्मित फंबाय, जाय बिथाङा दिनै जे गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै फोजोबनानै लाबाय, बियो दिनै सासे जोंनि फंबाय बिस्मितनि थाखायल' नङा, बियो दिनै सारा जोंनि बर' लाइमोनफोरनि थाखाय, बर' हारिनि थाखाय बियो गिदिरथार मोनसे दिनै जिउ फोजोबनायनि मोनसे नेरसोन। दिनै बिथांनि जि मोनसे दे गावनि जिउखौ जे सेक्रिफाइस खालामनानै बावसोमलांबाय, बियो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे आइ अपेनार। जों बिथांनि जे सेक्रिफाइसनि थाखाय जों एलार्ट जानांगोन। बे फैबाय थानाय समाव जोंनि बर' लाइमोनफ्रा जों स्ट्रं जानांगोन, जों सांग्रां जानांगोन, जों एलार्ट जानांगोन, जों खौसे जानांगोन। मानो होनोब्ला दिनै दे बिथांखौ गावनि हायावनो, बिथांखौ गावनि सिथ्लायावनो, गावनि न'आवनो दिनै गुबुननिफ्राय फैनानै थाफैनाय मानसिफ्रा दिनै गावनि बेसेन गोसा जिउखौ फोजोबस्रांनो हादोंब्ला, अब्ला दिनै फैबाय थानाय फिउचाराव गिख्रंथाव सोरबा सासे जोहोलाव बिस्मित आरो गोबां बिदि ओंखारबावनो हागौ। बेनि थाखायनो जोङो फैबाय थानाय समाव जों गोख्रों भाबै जोंहा दिनै जि जोंनि थांखिखौ जों होसोलांनायजों लोगोसे दिनै जोंनि लाइमोनफ्रा गोख्रों जानांगोन। जोङो नुनो मोनदों दे गोबाव समफोरनिफ्रायनो जोंनि बर'फ्रा बेफोरबादि। खास्रि बिस्रियै दिनै जिउ फोजोबनांदों। बेनि थाखायनो जोंनि बर'फ्रा आन्दलन खालामदोंमोन, बेनि थाखायनो जोंनि बर'फ्रा गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमदोंमोन। दिनै 5000 10,000 दिनै बर' सुबुंफ्रा बेफोरबायदि सेफटि सिकिउरिटिनि थाखायनो जिउ बावसोमदोंमोन। नाथाय दिनै जोंनि लाइमोनफ्रा फिन मोनसे सिन्था खालामफिननांगोन, बे फैबाय थानाय समावबो जों दिनै खस्थ' खालामाब्ला दिनै जोङो दिनै बे काउन्सिलनिफ्राय दे जोंनो आलादा रायजोखौ जोङो दिनै होसोआब्ला, जों जेब्ला जोङो गावनि जे पुलिस प्रसासनखौ दिनै जोङो दिनै मोननो हायाब्ला, अब्लानासिम जोंनि बेफोरबायदि समस्या जागोन। जोंहा दिनै 3 काउन्सिल मोनदों, 93आव BAC, 2003आव BTC, 2020आवहाय दिनै BTR बिथांमोना जोंनो होदों। नाथाय बे काउन्सिला मालाबाबो बर'फोरनि सेफटि सिकिउरिटिनि थाखाय, बर'फोरनि राजनितिक अधिकार, बर'फोरनि गांनाय उखैनाय, बर'फोरनि हा हु रैखाथिनि थाखाय मालाबाबो बे सन्थुस्थ' नङा। बर'फोरनि दिनै आगोमा जिउखौ प्रटेकसन होनो थाखाय, सेफटि सिकिउरिटिनि थाखाय जों दिनै आलादा उदां रायजो बड'लेण्ड मोनोब्लासो जों जेब्ला जोङो हम पावारखौ आखायाव लानो हागोन, जों राजनितिक अधिकारखौ जों आखायाव लानो हागोन, हा हुनि अधिकारखौ जों आखायाव लानो हागोन, जों जेब्ला थाखा फैसानि जि अधिकार बेखौ जों आखायाव लानो हागोन, अब्लासो जोङो दिनै उदां जानो हागोन। आरो बे हायावनो जोङो दिनै बे हानि मालिक हिसाबै, जों बर' हिसाबै जों बिखा फोरदाननानै जों दिनै संसार जानो हागोन। आं दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों दिनै बिथांनि जाय फंबाय सिखना जोहोलाव बिस्मित बिथाङा जे जोंनि बर' हारिनि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमलांबाय आरो गावनि जे लाइफखौ सेक्रिफाइस खालामलांबाय, बियो जोंनि बर'फोरनि थाखाय मालाबाबो बियो गोमानानै थांनाय नङा। बियो जोंनि दानि मडार्न दिनै 21st सेन्सुरियाव बे बर'फोरनि थाखाय ग्रेट मोनसे लेसन, आरो बे लेसननिफ्राय जों दिनै सोलोंनांगोन आरो बेनिफ्राय जों दिनै आगान सुरनांगोन। आरो बर'फ्रा दिनै जाथि हिसाबै जों खौसेयै जों गसंलांनांगोन। जोंनि माखासे राजनितिक सान्थौ सानस्रिफोरखौ दोन्थ'नानै, माखासे धोरोमारि सान्थौफोरखौ दोन्थ'नानै जों बर' हिसाबै फैबाय थानाय समाव जों खौसेयै माबोरै जोंनि बेसेन गोसा बर'नि जि आगोमा जिउ, जि बर'नि आगोमा राजनितिक अधिकार, हा हुनि अधिकार, दिनै बेखौ लाखिनो हागोन, बेखौसो जों सिन्था खालामलांनांगोन। बेनि थाखायनो आं दिनै साफ्रोमबो मिडिया नायगिरि नोंथांमोननिसिम दे जोंनि फंबाय बिस्मित जाय बिथाङा दिनै गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमलांबाय, बिथांनि जिउमानि थाखाय जों अराय बर' माहारिनि फरायसाफोरा जों दिनै नियायनि थाखाय, जास्टिसनि थाखाय जों मावबाय थादों आरो मावबाय थालांगोन। जेब्लानासिम बिथाङा जास्टिस मोना अब्लानासिम जोंबो जिरायनाय नङा। आरो बिथांनि जि बेसेन गोसा जिउ, जे बेसेन गोसा गावनि जिउखौ बावसोमलांबाय बर' हारिनि थाखाय, बियो बर' हारिनि थाखाय मोनसे आइ अपेनार। बे दिनैनि दानिफ्रायनो जोंनि बर' लाइमोनफ्रा जेरावखि थाया मानो जों सांग्रां जानांगोन, जों कनसियास जानांगोन आरो गावजों गाव जों हेफाजाब होलायनांगोन आरो खौसेयैनो जाथि हिसाबै जों गसंलांनांगोन। थांनाय 20 थारिखआवहाय जेब्ला जोङो नेसनेल हाइवेखौ जों होबथादोंमोन, आरो अब्ला मानगोनां आसामनि केबिनेट मिनिस्टार जयन्त मल्ल बरुवा बिथाङा आंनाव पार्सनेलि फन हरदोंमोन आरो बेनि गेजेराव बिथाङा रिकुवेस्ट खालामहरदों, जिहेथु नोंथांमोननि जि स्ट्राइक खालामदों बेखौ कन्ट्रल खालाम, बांसिन एस्केलेसन एबा भायलेन्सआव दा थां, जिहेथु जोंना आसाम सरकारा, BTC सरकारा जे दिनै पुलिस एडमिनिस्ट्रेसनखौ दिनै आर्मिखौनो फाथायनायनि जि पलिसि बेयो फाइनाल कनफार्म जाबाय आरो IGP खौ फाथायगोन होननानै इमिडियेट बिथांमोना बे दिनखालि 3:30 3टानि गेजेराव फाथायहरनो हादों। दे बिथांमोना फुल कअपारेसन होनायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय जे जोंनि जे डिमान्ड, बे डिमान्डआ दिनै 5 लाखल' नङामोन, बे डिमान्डआ दिनै 20 लाखल' नङामोन। जोङो बेक्ति हिसाबै नाङा फाङा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै सोरबा दुस्तिकारि, सोरबा कालप्रिट्स, सोरबा बिथांमोननि आखायाव जि फोजोबनानै लानाय, बेखौ जोङो दिनै बे माबायाव जोङो 5 लाखआव जों गनायनानै लायाखै। बेनि थाखायनो जों बे मिडियानि गेजेरजों बारे बारे आं डिमान्ड खालामदों। जोंहा दिनै 1989 schedule caste and schedule tribes G atrocities act, बेयावहाय दिनै जोंहा थोजासे दि कम्पेनसेसन मोननायनि जोंहा भारतनिफ्राय मोनसे सिस्टेम दङ। बेनि थाखायनो बेक्ति हिसाबै न'खराव 1 कौटि होनांगौ आरो जाय बिथांमोननो इन्जर्ड हिसाबै दङ 50 लाख होनांगौ आरो बिथांमोननो साफ्रोमबो जाय बेक्तिया जिउ गोमाजाबाय न'खरनो साख्रि होनांगौ आरो जाय इन्जर्ड जाबाय बिथांमोननोबो साख्रि होनांगौ, अब्लासो बे जोंनि जि डिमान्ड, बे डिमान्डआ फुलफिल जागोन। आरो जोंहा बेयावहाय जे मोनसे एथ' गिदिर जाथिनि थाखाय दे गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै फोजोबनायाव। दिनै 5 लाखआ खुनुरुखुम बे दिनै मान सनमानखौ एबा जाथिनि इज्जतखौ दिनै होजोबनो हाया। आरो दिनै फंबाया दासो बावाखै हाबा जानाया, उन्दै सासे दं जोंहा, दिनै अनजालि बिसि थालांबाय। दिनै बेफोर जिनिसा गोरलै बाथ्रा नङा। मानसिनि जिउआ दिनै दाउ अमाफोर बादिया बुथारनाय मानाय गेलेजानाय बुस्थु नङा। बेनि थाखायनो जों गोख्रों भाबै जोंनि बनसुनि जि डिमान्ड, जोङो भारत सरकारनिफ्राय भारत सरकारनो जे जोङो मेम'रेन्डाम दैथायहरदों, क'क्राझारनि डिसिनि थ्रुयै जों भारत सरकारनि प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टार, आसामनि चिफ मिनिस्टार बिथांमोननो जों 1 कौटि भाबै दिनै कम्पेनसेसन होनांगौ जों दैथायहरदों। आरो बिनि सायाव जोङो दिनै डिपुटि कमिसनार, एसपि आरो आसामनि मिनिस्टार बिथांमोनजों जों सावरायगोन आरो जोंनि बिटिसिनि दैदेनगिरि बिथांमोनजोंबो जों सावरायगोन।